खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 19 आगस्ट 2025 मायथाइ एबा 2 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथांनि खामानिनि आखा-फाखाथिया थिखिनियाव थागोन। बयनिख्रुइबो गोब्राबसिन हाबाफोराबो गोरलैयै आबुं जागोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन आरो गोदान खाबुफोर मोननो हागौ। फालांगियाव मोनसे गिदिर अर्डार फैनो हागौ। नखरारि जिउआव गोरोबलायनाय फैगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि सायाव गोग्गानाय मोनगोन। बेलासियाव नोंथाङा बबेबा धोरोमारि एबा हारिमुआरि हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। बेयो रांखान्थियारि महरै मोनसे मुलाम्फा गोनां सान, नाथाय नाङै खरसानिफ्राय बारग'नो थाखाय गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखिनाया गोनांथार। खामानि मावथायाव मोजां सोलायनाय फैगोन। लोगोफोरजों सोमोन्दोआ साबसिन जागोन। नखरारि बिबानफोरखौ मावफुंनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंनि जिउ लोगोरिनि मददआ नोंनि फोथायथिखौ बांहोगोन। गावनि सावस्रिखौ लानानै सांग्रां जा आरो गावनि आदारनि बागै सांग्रां दाजा। दावबायनायनि आसा दं, जाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा मोनसे गिदिर गोरोबथा एबा मावथांखियाव खामानि मावनो खाबु मोनगोन। गोदान सोमोन्दोफोरा इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। लोगोफोरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोखौ रेजें खालामगोन। गारिखौ सांग्रां जानानै बाहाय। साना फरायसाफोरनि थाखाय साबजाथाव। बिसोरो गावसोरनि फरायनायाव दावगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना गावारि आरो जिउ राहायारि मोन्नैबो आयदायाव समानथि लाबोनायनि सान। बिमा-बिफाजों सम हगारनाया गोसोआव गोजोन लाबोगोन। साख्रियाव मासि जौगानाय एबा बेथन बांनायनि नेरसोनफोर दं। हाबानि थाखाय आरजाथाव सुबुंफोरनि थाखाय मोजां थांखिफोर फैनो हागौ। बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनायनि जाथावना दं। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय हर गेजेराव सिरि मोननायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गां। सिंह राशि। सिंह राशिनि सिङाव जोनोम जानायफोरनि थाखाय बे साना गोदान खाबुफोरजों बुंफबनाय। नोंथांनि हाबायाव दावगानाय फैगोन आरो नोंथांनि सानस्रिफोरा बाख्नायजागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। नोंथाङा सासे लोगोजों गोलाव सावरायनो हागौ। राङारि मुलाम्फानि इसारा दं। गोजाम दान्थे-बिदान्थेफोरा सुस्रांजानो हागौ। नखरजों मोनाबिलि सम हगार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा मोनसे गोबाव सम थालांनाय खामानिखौ फोजोबनो खाबु मोनगोन। गोबां दावराव-दावसि जानो हागौ, नाथाय फिथायआ नोंथांनि फारसे जागोन। नखरारि आयदाफोरखौ सहायनाय आरो बुजिनायजों सामलाय। दावबायनाय समाव सांग्रां जा। गावनि सावस्रिखौ जोथोन ला, गुबैयै बिगुरजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनिफ्राय बारग'नो थाखाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। तुला राशि। दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय फोथायथिजों बुंफबनाय सान जागोन। आरिमु, बिजों एबा सोरजिलु हाबानि बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। गोदान सोमोन्दो आरो लोगोआ इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। मोजां मोनलायनाय जिउआव रमान्स आरो खाथिया बांगोन। न'आव रंजानायनि आबहावा थागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। बृश्चिक राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिनि आबहावायाव सांग्रां जानांगोन। गुबुनफोरा मा बुङो बेनि सायाव बिथा खालामनानै हाखु-दाखु थिरांथा दाला। नोंथाङा सिगांनि रां थिसननायफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नखरजों सम हगारनाया नारसिनथायखौ बाङाइ खालामगोन। नोंथाङा बबेबा धोरोमारि एबा समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि, दिनैनि साना धनु राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय दावगानायनि सान। खामानि मावथायाव जाफुंसार जानो हागोन आरो गोदान खाबुफोर सोमजिगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। गावनि जिउ लोगोरिजों सम हगारनाया नोंनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। राङारि थासारियाव जौगानाय फैगोन। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा सहायनायजों खामानि मावनांगोन। हाबाफोराव गोबाव जानो हागौ, नाथाय फिथाइया मोजां जागोन। न'आव सासे गोदान आलासि फैनो हागौ। सावस्रि जेंनाफोरनि सायाव सांग्रां जा। राङारि आयदाफोराव थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलरनि गाब। कुम्भ राशि, कुम्भ राशिनि सिङाव जोनोम मोननाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना थुलुंगानायजों बुंफबगोन। गोदान फालांगि जागायजेननायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम। बाहागोदारिफोराव मुलाम्फा जागोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। मोजां मोनलायनाय जिउआव मोजां सोलायनाय फैगोन। मोनसे धोरोमारि दावबायनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रांनि निला गाब। मीन राशि, दिनै मीन राशि गोनां सुबुंफोरा खाफालनि आबुं मदद मोनगोन। खामानिनि जायगायाव जाफुंसार आरो सिनायथि मोनगोन। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि बान्थाखौ मोनगोन। सासे गोनांथार सुबुंजों लोगो हमनाया इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। राङारि मुलाम्फानि इसारा दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।